खौरांगिरि लोगोफोर दिनै जोंहा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं दङमोन। दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा राजु नार्जारिनि बिथाङा खुलुमबाय लोगोफोर। दिनै राजु नार्जारि बिथाङा UPPL दोलोखौ नागारनानै मानो BPF जयनिं जानो थांगासिनो लोगोफोर। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल डिटेल्स मिथिनो हागोन लोगोफोर। भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। अके लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो दासान्दि राजु नार्जारि बिथाङा माने गोबां माने फेसबुकआनो जा बा इउटुबफोरावनो जा माने जों नुनो मोनगासिनो बिथांनि मोनसे पोस्ट माने भिडिअ ओंखारदों। बिथाङा लायनो दासान्दि UPPL दोलोखौ नागारनानै गुबुन पार्टियाव जयनिं जागोन होननानै खोनानो मोनगासिनो। दा बे बाथ्राया बेसे सैथो लोगोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन, गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर। दिनै नोंथांमोना मिथिगौ राजु नार्जारि बिथाङा सासे गोरों गोरा आखा फाखा नङा होनबा, माने UPPL दोलोनि सासे सोद्रोमा। ओमफ्राय बेजों लोगोसे बिथाङा मोजां फरायनाय मोजां गियानि मानसि। बिथाङा माने मोजां डिग्रि लानानै पास जादों। माने बिथांखौ खोनानो मोन्दों जोङो इन्जिनियारिं फरायदों होननानै, नङा होनबा। दिनै नोंथांमोना जेनेबा हमना लादो राजु नार्जारि बिथांखौ मोजां मोनो मोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोथारबानो जाबाय। आंथ' मोजां मोनो, बिदि रावखौ बिदि गाज्रि मोननायनि जेबो बुंनो थाङा। मानो होनबा बिदि गाज्रि मोननाय मोनि बाथ्रा बुङोबा मानसिफोरा एसे बोरैबा सानोना। मावनाय मावैखौ आंथ' दा बुंनो हाला, रायजो राजा बिथांमोनासो बुंहरसिगोन, नङा होनबा। जिखिजाया नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। दिनै राजु नार्जारि बिथाङा जेनेबा नोंथांमोननि समस्थियाव बा जि समस्थियाव गोलैयो माबायदि खामानि मावदों, जौगानाय खामानि मावदों ना मावाखै, ओमफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हादों ना हायाखै, नोंथांमोना बुंनानै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। लोगोसे आं बेखौनो बुंनो थांगासिनो लोगोफोर, दिनै राजु नार्जारि बिथाङा मानो UPPL दोलोखौ दिनै बिथाङा गारनानै थांगोन बा गारनानै थांगोन ना थाङा, नैबे भिडिअखौ आं फोरमायनो थांगासिनो लोगोफोर। दिनै हमना लादो दिनै UPPL दोलोआव राजु नार्जारि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावगासिनो, नङा होनबा। दा दाख्लै सान्दिफोर गोबां मानसिफोरा BPF दोलोनि मानसिफोरा माने जोंनि हाग्रामा सार बिथाङानो जा बा गोबां पार्टिनि बिथांमोनानो बुंगासिनो जेनेबा प्रमद बर' सारखौ जेनेबा रायजो सभानि माबायाव थिनहरालासिनो जोंहा राजु नार्जारि बिथांखौ थिनहरबानो जायोमोन, गुबुन मानसिफोरखौ माने गोबां चान्स होनायबा मोजां जागौमोन होननानै पस्ट नुनो मोन्दों। दा बिदि माने गारनो थांनाय थाङि बाथ्राया माने दासिमबो सैथो नङा। माने बिथाङा दासान्दि UPPL दोलोआवनो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावबाय थागोन आरो मावगासिनो दङ। दा बिदि हाबनाय हाबि बाथ्राया डिसाइड जाथ'वाखै रायजो राजाफोर। माने राजु नार्जारिया डाइरेक्टलि थांनायनि बाथ्रा बिदि बुङाखै रावनिबो सिगाङाव। ओमफ्राय इयुन फिउचारफोराव थांनो हानाय, जुदि गावगाया मोजां मोनाबा बा गावनि गोसो मथे खामानि मावनो मोनाबा थांनो बानाय, नङा होनबा। पार्टिफोराव थांलाय फैलाय जाखायो बयबो, नङा होनबा। बेजों बे कन्टेक्ट जाखायलायो। दा जिखिजाया लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो थांगासिनो। राजु नार्जारि बिथाङा दासान्दि UPPL दोलोआव खामानि मावगासिनो रायजो राजाफोरनि थाखाय। ओमफ्राय दा बिदिनो इयुन फिउचाराव मोजां खामानि मावबाय थागोन साननानै आसा खालामनाय थाबाय। बेखिनियाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबसक्राइब, शेयार खालामना होदो। थेंक इउ स' माच।